Oi, मा जाखो? मोसाद' मा खालामनाय हो मा खालामनायमोन एफा गोबाव हा लोमजादों ओइ दे बैसोरलाय सिख्लाफोरानो थांबावो गारदा मोगोन दायो फैदा सिख्लाफोर जेननो थानाङा फैद' साब्रैबो फै फैदो फै खाम दामग्राफोर नै खाम दामग्राफोर बिसोरो दामनो हागोन ना हाया हा हागोन ना हायाखै बेयाव ओरै थेबना ला गगोन नङाबा फरमुलाया अबे मा ओंख्रि नाया लाफानो हाया होनबा हा आलुजों अमा बेदर रुनांगौ मा ओंख्रि संदों हा आलु बेदर ओमफ्राय गैया माबादो मिले मोजाङा रोंगौ जालायना खामथारदो गोमाखैना ओइ मोदोमबाय माथो ओंख्रिया मोदोमबाय माथो गोथाव संथारो नामा
बिदिनो खालामनानै दोनखायो बे ओंख्रिखौ खाथुमनासो जायो गोसोम खालामनासो